खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमबो लोगोफोरनिसिम अननाय मोजां मोननाय खुलुमनाय जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाहैबाय मिथिंगायाबो जिसु ख्रिस्टखौ मानियो। बोथोराबो जिसु ख्रिस्टखौ मानियो। बे आयदानि सायाव बे टपिकनि सायाव नोंथांमोनजों इसोरनि बाक्यखौ गुसुङैहाय आङो शेयार खालामनो होननानै आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनजों नुजाफैबाय। नोंथांमोनजों इसोरनि बाक्यखौ गुसुङैहाय शेयार खालामनो होननानै आङो नोंथांमोनजों बे बाथ्राखौ लानानै बे टपिकखौ लानानै इसोरनि बाक्यखौ बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमबोनि जिबनाव नोंथांमोन साफ्रोमबोनि नखरफोराव इसोरनि बाथ्राया खामानि मावथों। बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोनजों गुसुङैहाय सोलोंनो आरो शेयार खालामनो थाखाय आं हास्थायदों। मिथिंगायाबो जिसु ख्रिस्टखौ मानियो। मारैनो मानो? बे बुहुमखौ सोरजिगिरिया सोरजिदों सासे इसोर दङ। बे मिथिंगाखौ सोरजिदों सोरजिगिरिया सासे इसोर दङ। बुहुमखौ सोरजिनाय हाजो हाला सोरजिनाय मिथिंगाया फोरमायदों सासे सैथो इसोर दङ। नाथाय बे सोरजिगिरिखौ जों मिन्थिनो थाखाय जोङो बयबो मानसिफ्रा जिबनाव मोनसे सोंलु खालामदों आरो बयबो मानसिफ्रा जिबनाव मोनसे कुइसन खालाम। बे हाजोखौ एसे समायना रमायना मिथिंगाखौ सोर सोरजिया? एसे समायना रमायना सुंदर सुबुं माहारिखौ सोर सोरजिया? जिब जुनार दाउसिन दाउला एसे समायना गाब गोनां बिबारफोर बेफोर गासैबो सोमोनांथावथाव बिफां लाइफां बिबारफोर दाउसिन दाउला जिब जुनार सोर सोरजिया? निस्सय सोरबा सासे गोथां इसोर दं। महान सासे गेदेर सैथो इसोर सासे दं। बेनि कन्ट्रला थागोन बे गासैबो मिथिंगाया। बे नुनो मोननाय गासै बुहुमनि बिफां लाइफां हाजो हाला दैमा दैसा जिब जुनार दाउसिन दाउला बारफोर बिबारफोर गासैबो जाय सोरजिदों बेनि अधीनाव थागोन, बेनि कन्ट्रलाव थागोन। अनलायग्रा मोनसे नखराव बिगबानि सिङावसो थायो। मोनसे नखरा सासे गार्जेनजों सामलाय जायो बादि। बेबादिनो जायजों सोलिजादों जायहा जायखौ बानायदों बे बानायग्रानावसो अधिकारा आरो गोहोआ पावारा थायो। नाथाय जोंनि गोथार बाइबेलावहाय मोनसे जाथाया जोंनो बेंफोरनानै होदों। जोंनि गोथार बाइबेलाव मोनसे जाथायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ बेखौ प्रकाश खालामदों। जोंनि गेजेराव प्रकाश खालामदों। जों मोनसे बाइबेल पार्टखौ जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै खोनासंनो। आठ अध्यायनि लुकासनि 8 अध्याय 22निफ्राय लानानै 25% जोङो इसोरनि गाहाम बाथ्रानिफ्राय जों फरायनानै खोनासंनो। अन्नानै बयबो नोंथांमोना खोनासंदो। बेवहाय इसोरनि बाथ्राया इसोरनि बाक्यआ जोंखौ मा बुंदों। सानसेखालि बियो आरो बिनि सेलाफ्रा गंसे नावाव गाखोदों आरो बियो बिसोरखौ होनदों, थु सागोर बारै जोङो बारलांनि। अब्ला बिसोरो जावलांबाय आरो बिसोरो जावलांफुनायावहाय बियो उन्दुलांदोंमोन। थाबनो सागोर बारहुंखा बारदों आरो नावाव दैजों बुंफबदों आरो बिसोरहा गिथाव बाथाव जादों।
आरो बिसोरो जिसुनियाव थांनानै बेखौ फोजाखांनानै होनदों गुरु जोङो गोदोनोसै। अब्ला जिसुआ सिखांनानै गोरा बाथ्रा रायनानै बारखौ आरो दैनि दोहौखौ जिमाय होदों आरो निजोमथा जादों। आरो बियो बिसोरखौ होनदों, नोंसोरनि फोथायनाया बोरोथो? अब्ला बिसोरो गिख्रंनानै सोमोनांनानै गावजों गाव होनलायदों, सोर जाखो बेलाय? मानोना बियो बारखौबो दैखौबो हुकुम होयो आरो बिफोरो बिखौ मानियो। जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरखौ लानानै बै समनि जिसु ख्रिस्ट'नि सोलोंग्राफोरा ना मासुवाफोरमोन ना सारोमोन बिसोरो। आरो बे समावनो बिसोरो नाव लानानै सागोर बारै थांनो थाखाय जिसु ख्रिस्ट'खौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंदोंमोन, जोङो सागोर बारै थांनि। अब्ला बे सागोर बारै थांनायावहाय नाव सायाव जेब्ला गाखोदों, बे समावहाय जेब्ला लैथोनि गेजेराव सौहैदों, बे समावहाय गिथाव बाथाव बारहुंखा सोगोमनाय सारअन्थाइ गावदों। आरो बे समावनो बिसोरनि नावा दै लोमफबदों, दै हाबजोबबायमोन आरो बिसोरनि नावा गोदोहां जाबायमोन। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ नाव साया गोदो उन्दुदोंमोन। आरो बे उन्दुनाय समावहाय बिसोरनि सासेया थांनानै बुंहैबाय, गुरु नोङो सिखांदो, जोङो गोदोनोसै, जोंखौ बोखांदो, जोंखौ बासायदो। बेबादि होननानै बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ फोजाखांदों। आरो बे समावहाय जिसु ख्रिस्ट'आ सिखांनानै नख्रांनिथिङै नायदावनानै बुंबाय, निजोम जा। बारहुंखाखौ बुंदों, निजोम जा। लैथोनि दोहौखौ बुंदों, निजोम जा, दलद था। बेबादि होननाय लोगो लोगो गासैबो निजोम जादों। अब्ला मानसिफ्रा बागदावदों, मानसिफ्रा सोमोनांदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ बिसोरो बुंदों, सोर जाखो बेलाय? माबादि आसरित मानसि बेलाय? बेबादि होननानै बोथोरफ्राबो मानियो, मिथिंगायाबो मानियो, बारहुंखाबो मानियो, लैथोआबो मानियो। बेबादि होननानै माबादि आसरित सोमोनांथाव मानसि बेलाय होननानै बिसोरो सोमोनांदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंदों, सोलोंग्राफोरखौ, नोंसोरनि फोथायनाया बोरो? मानो गोनो गोथो, मानो बोलो गैया, मानो दुरबल? जिसु ख्रिस्ट'आ सोलोंग्राफोरखौ बुंदों। जोङो बे बाथ्रानि गेजेरजों गमामा बेखौनो मिथियो, बे मिथिंगाखौ, बे बारहुंखाखौ दमन खालामनो हानाया बे बुहुमनि गोहोआ नङा, बे बुहुमनि सोरबा सासेनियाव गैया, अनलि इसोरनावसो दङ। बेयो जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। बे लैथोनि दोहौखौ, बे सोगोमनाय बारहुंखाखौ दमन खालामनो हानाया बे बुहुमनि सोरबा सासेनियाव गैया। बे सोरबा सासेनि मिथिंगानि गेजेराव सोरबा मानसिफोरनियाव गैया। बे अनलि इसोरनि आखायावसो दङ। नाथाय बै इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बेखौ प्रकाश खालामदों। बेयो सैथो इसोर होननानै। अनलायग्राफोर, बे बुहुमखौ कन्ट्रल खालामनो हानाय अधिकारा एकमात्र इसोरनियावसो दङ। आरो बे इसोरानो जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। अनलायग्राफोर, बे बोथोरनि गासै गिथाव बाथाव बारहुंखा बादि सोमावग्लुंनाय, बे सोमावग्लुंनायखौ कन्ट्रल खालामनो हानाय पावारा अनलि जिसु ख्रिस्ट'। जोंनि फोथायनाया बोलोगोरा जायोब्ला नोंथांनि जिउनि दिङा जावनायाव जिसु ख्रिस्ट'आ नोंजों लोगोसे दङ। नाथाय नोंनि फोथायनाया थलं थफंबा, नोंनि फोथायनाया गोनो गोथोब्ला नोङो गोदोलांगोन, नोङो गोमालांगोन। बे संसारनि माया थिमियाव, बे संसारनि लैथो दोहौआव नोङो गोदोलांगोन, नोङो आन्दायलांगोन। अनलायग्राफोर, दानि जोंनि बे मुगायाव, बोथोराव हादोरजों हादोर दावहा, गावजों गाव दावहा, दानलाय सुज्लाय, बेयाव नोङो माबोरै थावरिगोन?
बेयाव नोङो माबोरै गगोन नोङो बेयाव बासायजानायखौ माबोरै मोनगोन नों बेवहाय बोरै खारग'नो हागोन मानोना मानसिनि गोरबोनिफ्राय मानसिनि गोसोनिफ्राय गोरबोनिफ्राय इसोरनि अननायखौ मानसिया बावगारनानै मानसिया मानसिखौ अनखांनाय बे मोनसे आदर्शआ मानसिनि बिखानिफ्राय मानसिनि गोरबोनिफ्राय बे आनज्रायलांबाय बे गोमोरलांबाय गासैबो बुहुमा खोमसि दरसि साग्लोबबोबाय मानसिया बेराफारफ्रोमनिफ्रायबो खारथ्रावदों बासायजानायखौ दिनै हादरजों हादर दावहा जाथिजों जाथि दावहा बिदा फंबायजों हिंसा हिंसि गावजों गाव बेबादि नारा नाथा बे बोथोरफोराव जोङो बासायजानायखौ लुबैयोब्ला नों आरो नोंनि न'खरखौ नों जुदि बोखांजानायखौ लुबैयोब्ला एकमात्र जिसु ख्रिस्ट थेनहरजानायनि 16:32 बुंदों नोङो प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथाय अब्ला नों आरो नोंनि न'खरा बोखांजागोन मानोना बै बुहुमखौ कन्ट्रल खालामनो हानाय अधिकारा पावारा जिसु ख्रिस्टनियाव दं बोथोराबो मानियो मिथिंगायाबो मानियो बारहुंखायाबो मानियो लैथोनि दोहौआबो मानियो बे संसारनि गासै बुहुमनि गासै नुनो मोननाय गोहोफ्रा नोंनि बै संसारनि बोलोआ नोंखौ बासायनो हाया बै मिथिंगाखौ कन्ट्रल खालामनो हाया एकमात्र जिसु ख्रिस्टआल बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला नों हमथादो नोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालामदो मानोना बोथोरा जोंनि थाखाय मोजां नङा जोंनि थाखाय बोथोरा मोजां नङा दा बेनि गेजेराव जोङो जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बे नोंनि आरो आंनि थाखाय सोरबा जिसु ख्रिस्टखौ मोनबायब्ला बे नोंनि थाखाय भाग्य जिसुआ नोंजों लोगोसे दङ आश्चर्य शक्तिशाली पावार गोनां जिसु ख्रिस्टआ नोंजों लोगोसे दङ आंजों लोगोसे दङ नोंनि न'खराव दङ बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्टखौ जों फोथायनो जोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालाम मानोना बिखौ मिथिंगायाबो मानियो इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसुनि मुङै गोजोन्थों